खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङ दे, बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड थानाय न'खराव जोबोद मानि मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन आरो। दिनै आसामाव गोबां गुबुन गुबुन स्किम आपडेट लाबोगासिनो दं दे लोगोफोर, मोजां मोजां स्किम मोनफैगासिनो दङ। दा बे जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं बिथांमोनहा सिगां मासाव जेरै दालि, सिनि, संख्रि बे मोनथाम मुवा बेसादखौ मोननानै नोंथांमोना 117 रां होनो नांदोंमोन। 117 थाखा नोंथांमोना होनो नांदोंमोन दै, 117। दा बे 117 थाखा फैसाखौ नोंथांमोना नैबे मास जानुवारिनि गाबोननिफ्राय गोदान जानो गोनां जि जानुवारि, बे जानुवारिनिफ्राय 2026नि जि जानुवारियाव नोंथांमोना बेखौ 117 थाखा होनो नांला होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होखाबाय। बेखौ नोंथांमोना एबारनियाव बेसेबां होनो नांगोननो, अनलि 100 रुपिस होबानो नोंथांमोना 100 थाखा होब्लानो नोंथांमोना नैबे गोदान मासाव 2026नि जि जानुवारिनिफ्राय मोननो गोनां जि नोंथांमोननि माइरंजों लोगोसे जेरै सिनि, बेवहाय दालि आरो संख्रि, बेखौ नोंथांमोना 100 थाखा रां होब्लानो बे बारनिफ्राय नोंथांमोना मोननो हासिगोन दे लोगोफोर। दानिया बिराद मोजां खौरां होननानै सानना लानांगोन आरो जाय न'खरफ्राव रेशन कार्ड दं दे लोगोफोर। रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय बिराद मोजां मोजां आपडेट फैगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना बेबायदिनो जाय न'खराव जुदि रेशन कार्ड गैया आरो सोरबा जुदा जानानै ओरैनो दङब्ला नोंथांमोना थाबैनो माने रेशन कार्डखौ बानायनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों जाय बिथांमोना अरुनदयनि 3.0आव एप्लाइ खालामनानै थालांदोंमोन आरो सिगाङाव मानि दाख्लैनि मासाव राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखैमोन महिला आइजोफ्रा, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनांगोन। माने जाय बिथांमोना सिगांनि जि 3.0आव अरुनदयखौ एप्लाइ खालामनानै बिथांमोननिया थालांदोंमोन दै, फैसा मोननो हायाखैमोन महिला आइजोफ्रा, बिथांमोननि थाखाय बे महिला आइजोफोरनि थाखाय नैबे जि गोदान अरुनदयनि फर्म लाफिननाय हाबाफारि जादों, बेवहाय जाय बिथांमोना जुदि डकुमेन्ट्सखौ जमा होफिनदों आरो गोदानै मानि नोंथांमोना एप्लाइ खालामफिनदों, बिथांमोननि थाखाय नैबे जानुवारि मासनिफ्राय जाय बिथांमोननिया थालांजादोंमोन बिथांमोननोबो खनसेयैनो आरो सिगाङाव मोनखानाय बिथांमोननोबो खनसेयैनो दाख्लै मासाव मोनखानाय महिला आइजोफोरनोबो आरो नैबे गोदानै जाय बिथांमोना डकुमेन्ट्स जमा होफिनदोंमोन बिथांमोननोबो खेबसेयैनो नैबे जानुवारि मासाव नोंथांमोना मोननो हासिगोन बे अरुनदयनि बे 3.0नि राङारि अनसुंथाइखौ दै। जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव मोनबोआखै बिथांमोना एबार खेबसेयैनो महिला आइजोफ्रा मोननो हागोन आरो गोदानै जुदि एप्लाइ खालामदोंबा। जोबोद मोजां खौरां होननानै साननांगोन आरो। मानि नैबे जानुवारि मासनिफ्रायनो बेफोरबायदि गासिबो आसामनि आसनि बा बिटिसिनि आसनि गासिबो नोंथांमोना मोनलांबाय थानो हासिगोन आरो। दा नैबे जानुवारि मासखौल' नोंथांमोना नेनानै थादो। जानुवारि मास जानाय लोगो लोगोनो नै गाबोननिफ्राय जानुवारि नांगोन, 10/11निफ्रायनो नोंथांमोना बायदिसिना आसनिनि फैसाखौ नोंथांमोना बेवहाय मोनलांबाय थानो हागोन आरो दै लोगोफोर। आरो बे अरुनदयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोननो हासिगोन आरो। बेनिखायनो जुदि सिगाङाव सोरबाफोर खालामाखैब्ला, एप्लाइ खालामाखैबा बिथांमोना जोबोद गोरोन्थि जाबाय होननानै साननो नांगोन। नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामदोंबा नैबे जानुवारिनिफ्रायनो 10/11निफ्रायनो नोंथांमोननि जि राङारि अनसुंथाइ बे अरुनदयनि 3.0नियानो जा बा PMAY-नियानो जा बा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 राङारि अनसुंथायानो जा, बेखौ नोंथांमोना नैबे जानुवारि मासनिफ्राय 2026निफ्राय नोंथांमोना राङारि मोनजेननो माने खाबु मोनलांसिगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। बेबायदिनो आरो जुदि गुबुन आरो गोबां आपडेट फैबावबा नोंथांमोननो होलांबाय थानो नाजागोन। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ, बाय बाय, गोजोन्थों।